बिमाया गावनि फिसा जलिल चन्द्र ब्रह्मखौ फैफिनगोन सानना फट'खौ लाना नेनानै दं। बेंगालुरुआव खामानि मावनो थांनाय 10 बोसोर जाबाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। सावगारियाव नुनाय आंनि फिसालाखौ नुयोब्ला खिन्थाहर होननानै खावलायो बिमा बुरिया। जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बेंगालुरुआव खामानि मावनो थांनो गोनां जादोंमोन। चिरां जिल्ला अगुरि ओनसोलनि सा अगुरि गामियाव रायजो जाबोनाय रुंसारि जयचरण ब्रह्म, बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाय जलिल चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दं। जलिलनि असे बिमानि खोन्थानाय बायदिब्ला जलिल चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव खोला भारतनि बेंगालर रायजोआव रां खामायनो थिनहरो, नाथाय बेंगालराव सौहैखांनायनि दानसेनि उनावनो नखरनि मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिनो। रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरो। मख'नो गोनांदि न' फारसे गिदिंबोफिननो होनना रेलाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरखांनायनि 10 बोसोरनि उनावबो गावनि आंगो न'आव सौफैया जलिलनि बिमानि गोसोआव माबा मोनसे साननाय एबा थारैनो गोसोआव दाहा लाबोदों। लोगोसे बिथांजोआ गावनि 10 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय अनजालु फिसाज्लाखौ जेरावखि जाया लोगो मोना मानो गाहायाव होनाय जानबुं नम्बराव खौरां हरना बे फिसाज्लाखौ दैथायहरनो रायजो राजाफोरनिसिम खर' गंग्लायै गाबै गाबै खावलायहरदों। जानबुं नम्बर 8473085941 7086988180। फिसाया थांनो गोसो गैयामोन। फिसाया जबरदस्ति थांबाय, हिनजावनि खोथा लानानै थांनांबाय। गाबगु खुगु थांनो गोसो गैथारैखौ हिनजावानो थंहरथाबनाय जाबाय। गाबै गाबै थांलाय फैलाय जायो फिसाया। अबाव थांनो थिनदोंमोन? बे बेंगालराव थांनो थिनबाय हिनजावा। दा फिसाया थांनो गोसो गैया। थांनो गोसो गैयाव जबरदस्ति थंहरनाय हिसाबै थांबाय फिसाया। दा फिसाया थांलाय फैलाय जायो, थांनो ओंखारो फैफिनो, थांनो ओंखारो फैफिनो। दा जबरदस्ति थांनायावनो दा फिसानि महर मोखां गैला। दिनैसिम 10 बोसोर जाबाय फिसाया बिमानि महर मोखां नुफैला। फिसा दं होननानै फिसानि मोखां नुफैयाखिसै। दा बबे जायगायाव दङ बे फिसाया? फिसाखौ हांख्रायनानै फैफिनोबा मोजांमोन बे फिसाया। बिमाखौ हांख्रायनानै फैबाय बायोबा गावनि हा बायनाय दङ फिसाया, मावनानै जानो होननानै हा बायदों। आं बे हाखौ फिसा सफैफिनगोन साननानै आं फानाखै, दङैनो दं बे फिसानि हाया। दा मालायबा ओरैनो मालायनि खम समनि आं मावहोयो दांहोयो। बे हानि माइखौ आं एसे एनै लाबोनानै जाफैयो। फिसाया सौफैबायोबा फिसाया बिराद मोजांमोन, आं गोसोआ सान्थि जागौमोन। आं फिसानि महर मोखां नुबाय बायोबा बबावबा संसार जानानै दंबाबो फैबाय बायबाबो जागौ फिसाया। गावनि हायाव जानो मावनानै जानो होननानै फैफिनबायोबा बिराद फिसाया धन्यबाद जाथगौ। फिसाखौ मोखां नुबाय बायोबा सोरबाफोर नुबाय बायोबा आंनि फिसाखौ एसे खौरां हर। फिसाया सफैफिनथों। बबेबा खनाफ्राव थाखोमाबायदोंबा दंबाय बायोबा फिसाखौ एसे फैनो गोसो खालायहर। आइमोन आफामोनहा नुबाय बायहरोबा फिसानि गोसोखौ एसे मोजां खालायहरबा थंहरफिनबा मोजां जागौ। बबे खनाव दङ फिसाया? फिसानि गोसो एसे सोलायनानै फैयोबा मोजां जागौ फिसाखौ। दा अबेहाय दङ बे बिसि आरो फिसाजोआ? अबेहाय दङ बे फिसा? बिसि फिसाया हनै बै हरिगाव मा होनोमोनलाय दा बुंनाया, बहाय हरिगाव खाथियाव। औ, बहाय मावनानै जालाबायदोंनो मालायनाव। फिसाया क्लास 9आव मोनबाय होनदों फिसाजोआ। दा बिनानावा खोन्थाहरदों जाहैबाय हाबा जायाखै, मालायनाव मावनानै जालाबायो होननानै। हौवानो गारलाय लालायनोहाय सानै साथामसै गारलाय लालाय खालायोनो हौवाखौनो
सानै साथाम जाबाय होनबाय ओमफ्राय बिसौखौ नुबाय आयंआ गैया उन्दैयाव थांनायनिफ्राय नुवाखै नों मा सानो नायनो लुगैना लुगैया फैबाथ' फिसौखौ आङो नायगौ फिसौआ फैबायबा हनै दाख्लै बै बांदा खोन्थाबाय बै हाथिखथाव फैदों होननानै दाख्लै खोन्थाबायदोंमोन फिसौआ फैयोबाथ' बजबना लानो दा बिमायाथ' गारनाय नङा बियो बिमायाथ' फैफाथारगोन फिसाखौ फैफाबायोबा फैबालाय आंजोंनो आं माबागोन फिसौखौ आंजोंनो आं नायगौमोन फिसौखौ फैबायबा बिफानि हा दङमोन बिफानि हाव सानसे समाव बियाबारि जायोबा बिफानि हाव मोनजाबायगौमोन फिसौआ गैया फनबो हरा जेबो हरा जेबो खबरानो गैया फैनो होननानै गारियाव गाखोबाय आं गारियाव गाखोबाय होनना खोन्थाबाय आंहाबो बावनानै नाम्बारखौ गारफ्लांबाय सोरनि नाम्बार जाखोदों होननानै फन हरनाय नाम्बारखौ दा बिनिफ्राय गैया तामिलनाडुआवबो आं फट'बो हरखांबाय फिसानि बबावबा दङ खोमा साननानै फट'बो हरदां आंनि नाम्बारबो हरदों गैया दाख्लै सासे मानसि फैनायावबो रायथिहरबाय आङो दंबायबायो खोमा फिसाया होननानै तामिलनाडुनि मानसि फैनायाव दङना गैया नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360